उदालगुरि जिल्ला कमिटिनि मानगिरि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन लोगोसे उदालगुरि सेन्ट्रेल कमिटि आबसुनि मानगिरि नेहाथारि आनन्द दैमारि बिथां दिनै धनस्री समस्तिनि टिसिएलसि चेयारमेन मुस्रि रुजुग्रा मोसाहारि बिथां रिसेपसन कमिटिनि गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्ला कमिटि उदालगुरि आन्चलिक कमिटि लोगोसे दैफां आन्चलिक कमिटिनि बिबानगिरि नोंथांमोन ओनसोलनि दैदेनगिरि मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन लाल बाहादुर शास्त्री हाई स्कुलनि मानगिरि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन फोरोंगिरि नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गाहाम अनसायनायखौ जासिग्रोबाय। जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायफोरखौ बिजिरनानै बुंनानै फोजोबनो हाया। 1967 मायथाइयाव जोनोम जय गुरु हरिने जय गुरु हरिने एब्सोलूट लेफ्ट एब्सोलूट लेफ्ट एब्सोलूट लेफ्ट दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ दावथों दुलाराय बर' फरायसा आफाद जिउ दावथों एब्सोलूट लेफ्ट जय गुरु हरिने जय गुरु हरिने जय गुरु हरिने